लोगोफोर माबायदि थांदों नै कम्बलखौ जोमनानै बे कम्बलखौ लामनो नागिरदों आरोना हाय लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आङो दिनै बहुत मा बुङो दिनै दिनानो मोजां नङा आरो आंहा ओरैबायदि गगा मोनदों आङो गगा मोननायावनो हराव उन्दुनो हायाखै ओमफ्राय दायो आङो दै गुदुं खालामगासिनो आरो दा दुगैनो अरखौनो लगायनो हायाखै ओमफ्राय नांगोना नाङा नायनोसै नाङाबा आरो ट्राइ खालामनांगोन आरो नाङाबा आङो दिनै बहुत रायलायनो बादों आरो ना लोगोफोर बहुत दुरबल मोनदों आङो ओरैबायदि गुजुनाय जादों जि गुंग्रायाव ओंखारबाय थायो आरो जि गुंग्रायाव ओंखारबाय थायो ओमफ्राय स्वेटारखौ दाबो खुवाखै आङो आइया आइदो रायजाबाय थायो आङो दाबो स्वेटार खुवा होननानै उपाय गैया आरो होमबाबो टपिबो गाननो लायोमोनसो ना आङो नोंथांमोनाथ' नुखादों मैया अरा जोंबाय बेयो मा होनो इखौ आं मिथिया आरोना एसामिसाव आखालि होनो मोजां जायाखै बनायनाया एसामिसाव आखालि होनो आरोना आखालि ओमफ्राय लोगोफोर नै नाइरें जुमब्राबो दङ आरो दाखालि जानो लाबोदोंमोन जानायनिफ्राय एसे दायो गुजुनाय जानायाव मा जानो हानो न' दा जानो हानाय नङा आरो गाबोनफोर मा जायो गाबोन समफोर मा जायो गाबोन समफोर जानाय जाबाय बरिया जागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोननोबो खिन्थिगोन आङो दे लोगोफोर नै आं खान्थायानो गथाय गोसोम जालायलांबाय गुदुं खालामनायावनो मा बुआ हा दै गुदुं दुगैनो हाया आं बिराद गोजां दाहो थाबायनो जायाखैबा दैया गुदुं जासिगोन दे लोगोफोर सालिखौ गोसो उनाव बारा जाबाय आरोना ओमफ्राय बारा जानायखाय दोनहैनोसै मोनसे आसानखौ आङो सुनांगोन आरोना सुनो थाखाय इयाव दोनदों दायो सुनो फुरा दोनदों आरोना फाइनालि दैया गुदुं जाबाय दायो दैखौ दोनथ'नोसै ओमफ्राय आङो दै गुदुं दख'ना नायनोसै आरोना लोगोफोर दुगैनोसै फ्रेस जानोसै लोगोफोर आङो दायो नै दुगैखांबाय ओमफ्रायो दै गुदुंजों दुगैबाय आङो दिनै थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ नोंहा मा दा सथिदोंमोन नोङो हा बाय बाय